फैबाय दायो नै मोनफैबाय दै थांसै उबेरजों दाना आपनि खोनासै थांसै ओमफ्राय नै माबा पिन नाम्बारखौलाय पिन नाम्बारखौलाय ओइ ब्लु कालारनिया 6912 लेदानो जाबाय दा मा टाइम बन्द जायोथाय 10:30 जायो Hello everyone, welcome back to my new vlog. जों दिनै थांगासिनो एक'लेन्डआवहाय फार्स्ट टाइम थांदों आङो लाइफआवहाय ओमफ्राय नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै माबोरै दङ सिङावहाय थुदो बिदिब्ला बेबायदिनो लोगोफोर अखा हादोंमोन माथो आयो रायजोफोर माबा अखासो हानायसो बिराद मानसिलै आयो सयथि मानसिफोरा हासुदैयावसो दुगै जासिगोन नामा लोगोफोर ओंखारसैयो कन्ट्रल लाइन जाहैसै सैबायहाय जोङो दुगैनो थांफिननो मोनगोन जोंनि आसा गैला नै लाइना नायलाय टिकेट लाइना लोगोफोर बे फिसा एक'लेन्डनि फिसा साटारडे खालि 800 जायो एडाल्टफोरना ओमफ्राय सानडे खालि 850 जायो ओमफ्राय गथ'फोरना बे 4 feet 4 inchनि गाहायनि गथ'फोरना एसे इदि जायो आरो खम साटारडे सानडेआवहाय फैबाथाय माने बांसिन थांगोन आरो ना थांसै माइलाय ओरैबायदि मानसि दा बुंसै आरोखि वाव एन्ट्रि दैल' मबाइला सिजोबखासिगोन आंना टाटासो हमनांसिगोन नामा टाटा लानांसिगोनलै जियानो जा नोंमारगौ सयथिबो हाबजेननोसै आरो रिदिं कफा लानानै गाखोलाबायखागोन आरोखि लोगोफोर दिनैहाय फैजेननो मोनफेरिनि ना ओमफ्राय लकारा ओइयाव नामा माहा बिदि आरोना गाइस नै माहा ड्रेस चेन्ज खालामना लानोसै लोगोफोर हासुलाजोबनाय हालासो आं गगा मोननायसो जागोन बे गलाखा आदै हां जोङो दायो माबा लकाराव दोननो नागिरदों लोगोफोर बेगफोरखौ लाना फैबाय लकाराव दोननोबा 170 आरो ना आइदैहाय साजोब्बाय बबेथिंहाय आं जोंबायसो सोजास्रायासै आलासां सराफा दुनियानि मानसि दुगैनाय गथ' गोरलैबायदि मोनसाबायहाय आंबो हनै र' आइदै आलासि आङो बेयाव थांसै नै गगासो मोनजोबसिगोनहाय बेयाव थांसै दे फट' लानोसै आं बैनिफ्रायसो ओंखारबोगौमोन हा हालाहां अ नेवल सनाया
Gari gagan jitu deh. Ơi, gari gagan jimen lain oi. Trời ơi, này bên mấy bạn quần thông sồn thông này à, chúng ta đang cố gắng một cái chuyện phù ra. Ayo, ayo, ayo. Cái chuyện này quần thông sồn thông hạp chúng ta đang. Mua nào? Suka kan sih mbak be? Hasil seng kan lambayang. Kazol gosun gue pada sebenarnya apa medil nih pak? Gosla change karena sini gisi deh, gisi deh. Tuh mati ya boleh sih. Langsung cek ayo, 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 ayo. Ambil dang dah helah kan ini. Ayo yang punya ni kan yang ni. Ambil kali kumlai biau. Ambil ni kan dah. Wow, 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 wow. Ayo. Poros-poros si baik. Panen kali. Peribatan mana experience ah. Ya itu yang pun belum pernah nih. Itu yang baru kamu kata hai berbat dia gue berarti nih aja mau nukma. Kucibe, gue sampai sang. Ini apa sih kan? Hasil lagi sih cara. Ada yang lah. Nih cing piu kesini ada. Halah menang rice ber, bagi apa yuk? Apa muzang? बारह ये और आ जाएगा वो आगे रखो आगे इसको भी लेके जाओ भैया Ang gisi sih hai bega biu hai. डेंजर था डेंजर Ayo, gila lu nih. Bikin kunci man, mama kak, kelaprannya. Nih hai. Maha nang kelu kepen, mama akhirnya nih, wat tiga lawan sebeg nak. Surah. Ada. Yuk, mau di mouse behai. Nih. Gondogol, kalian cuci gondogol. Oh, ini urusan mana? Abo, thangpin tu nak kulah nurung asyang ke? Thangpin.
मैं 12 तारीख जाऊँ रात्रि बेला ভালো আছো Cheers खांबाय जोङो थांफिनसै दुगैनोबा इसिबां गोबाव टाइम लाइन जालायनांगौ थोस फैनोबाथाय फुङावनो फैखा आरोना लोगोफोर एकदमबारे बिदि लेट फैबाथाय जाखानाय नङा आरो टाइम मोनखाया उबेर लिंहरबाय जों उबेर जोंसै बाय बाय गाइस गाखोनो मोनसै जों बेफोरखौ मोनस्रायासैनोखा बेयाव दुगैनो मोनबाय बैयावबो ओरैनो मोनासै बेयाव थांबाय थिं मोनहैखांबाय गैला ओरै आइदै ओइनो जाखायो दे थांफिनसै आरोना नैबेनिमोन बेयावसो फट' लानो मोनासै आंहा मोजाङै दुखुसो मोनबाय आंहा लादुआ लाबोना मोना बेवहाय बाहेरनि जाग्रा बुस्थु ओमफ्राय दा नै ओरैबायदि मोनाबाबो थांबावाखैसो